सांखर नांलाय फैफिनबाय ओइ फंबायफोर आं नोंसोर बर'खौ गाज्रि मोनाखै आं सरि लंथं आङो दोंसेल' नङा जोंनि खनसेनो दा जाहैबाय हिन्जाव लानाय हिन्जाव लायै गासैबो एखे जोबखासै सोरबा मोननै बेफोरलाय थाखायोनोसै गोसोआ गोसोनि थाखायला बिनिफ्राय लंथंखौ खननानै आङो थाथ'नोसै आरोखि सारायखौ हेलमेटखौ गायब्रो खनफैसै आरोखि ना ओइलै लंथं खर'लै गोसोआ गोसोनि थाखायलाय माबा आंनि बिखुनजो जानायफोर दं बिसोर मोजां मोनो सांखर नांलाय ओरैलाय नोंखौ लांनांगौ सिंनानै नोंखौ हाखौ दैगोन आं मा थाथ'वाखै नोङो ओरैलाय गथ'आ बेसेबां गिदिर सिंगार नंलाय होनना बुंनांगौ नोङो मा गिदिर सिंगार नङा बुंसै आं ओरैलाय नोंखौ लांनांगौ बाजाराव नोंखौ दुरुंजों खानानै हाखौ खवा दानो खोन्थाखौसै जिथामोनखौ फैसालि सानाथियाव फैनाय खालायहो होननोबा आंखौ आरोखि आंखौ गोसोआ गोसोनि थाखायला गोरबोआ गोरबोनि थाखायला हिन्जावफ्राबो हौवाफोरनि थाखायला हौवाफ्राबो हिन्जावफोरनि थाखायला गोसोआ गोसोनि थाखायला गोरबोआ गोरबोनि थाखायला गोसो थोनाय मोजां मोननाय बेफोरलाय ओरैनोसै सोरबा मोननै बेफोरलाय गोसो थोनाय मोजां मोननाय बेफोरलाय ओरैनोसै सोरबा मोननै बेफोरलाय थाखायोनोसै सोरबा मोनलायै फाग्ला फाग्लि जादोंसै सोरबा मोनलायनानै बें रायजो जादोंसै गोसोआ गोसोनि थाखायला गोरबोआ गोरबोनि थाखायला गोसो थोनाय संसार जायै बेफोरलाय ओरैनोसै हिन्जाव लानाय हिन्जाव लायै गासैबो एखे जोबखा
गासै संसार जानाय संसार जायै बेफोरलाय ओरैनोसै हिनजाव लायै गासैबो एखे जोबखासै सोरबा लाबा लानानै फसायफिनदोंसै सोरबा मोनबाय बायबावबा आंजों नंखारदोंसै गोसोआ गोसोनि थाखायला गोसोआ गोसोनि थाखायला हिनजावफ्राबो हौवाफोरनि थाखायला हौवाफ्राबो हिनजावफोरनि थाखायला गोसोआ गोसोनि थाखायला गोसोआ गोसोनि थाखायला हिनजावफ्राबो हौवाफोरनि थाखायला हौवाफ्राबो हिनजावफोरनि थाखायला juga fैफिनबाय फंबायफोर आं बर'खौ गाज्रि मोनाखै आं सरि रायजोफोरनि सिगाङाव नोंसोरखौ निमाहा बिहरबाय आं सरि फंबायफोर आं सरि बे गथ'आ आंखौ बिराद गाज्रि खोथा बुंदोंना बेनि थाखाय गाज्रि मोनदों इसिबां गिदिर सिंगार बुंलायदों आं गिदिर सिंगार नङाथ' आंखौ बिदि बुंनो नाङा Video